Hello friends, ang Obongsa Bosundari आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल I love Obongsa. जोबोद माने गोबावनि उनाव दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव आं Obongsa नुजाथिफैलायबाय नङा होनब्ला दायो जोङो थांगासिनो दङ ट्री हाउससिम जोङो माने हलिनि माने एसे फेस्टिभेल माने इन्जय खालामनो थांगासिनो दङ आंजों लोगोसे थांगोन गोरबो खुंगुर नै गोरबो खुंगुर थांगोन बिराद गोबावनि उनाव थांदों माने जों आरो नै बिथिं माने फिसाफोरा जोंनिफ्राय माने लुटिलायबाय दायो थांनोसै बेसिम आरो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन स' भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नङा होनब्ला Let's go ইয়াতে ৰখিছে ইয়াতে আৰু কেনেকৈ বাইদেউ ইয়াতে ৰখিছে তাৰমানে পইচা নাই চেছ তেলগি হদিন Oh my god नै लामा लामा पुरा माने खोनाना दे दे সকলে কো হ্যাপি হোলি 10 টাকা লও বাইদেউ नहीं 20 টাকা দিবে লাগে রে 10 টাকা নাই कौन है ये लोग कहां से आते हैं আরে পানি দিবা লাগবো যে আয়ো 5 টাকা পঞ্চাশ গেলে রে 10 টাকা আরে হলি নিমো थैंक यू दायो थांलायनोसै ट्री हाउससिम आरो बयनिसिमबो हलिनि गाहाम हामलायनाय बाहरबाय आरो बाय एभ्रिवान चल औ थांलायबाय आरो ना गोरबो बेसेबां थांबाय 100 टाका थांनायसिगौ मोननायसिगौ माने 30 टाका थांबायानो आरो बेनि उनाव थांबावगोन स' भिडिअखौ जोबोद बिदिनो Interesting sama nak mana di ini video. Oh my god, wah, harga mau nih. Ses. Osa naik ho. Hey, kalau lalai wah ini harga bau. Ses. Oh friends, daya jangan menfaibai nih mana suklai desa, sorry desa mana Deima menfaibai. Ada beko barang nani jangan menikan tree house. So नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनो होनायनि गुबै जाहोन दङ नोंथांमोना दान्दिसे समनि उनाव माने जितिया जोङो प्रग्रामाव मोनगोन अब्ला नोंथांमोना मोनथिजोबगोन जे मानि थाखाय नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायनो होदोंमोन मानो होनब्ला बेवहाय गोबां रेपार्सफोर फैगोन बेनिफ्राय दायो थांसै ट्री हाउससिम जेरावनोखि जागासिनो दङ हलिनि स्पेसियेल प्रग्राम फेस्टिभेल बेसिम जोङो दायो थांनो लामा लादों स' नायलांबाय थादो भिडिअखौ So friends, जोङो दायो मोनफैबाय ट्री हाउससिम आरो बेवहाय जादों एन्ट्रि आरो जोङो दायो लाबाय टिकेट स' दायो जोङो नेक्स्ट खामानिया जादों इन्जय स' गोरबो लाबाय नै सानैजों सासेयाव 150 oh my god बेवहाय 150 लादों आरो बाइक पार्किंनि थाखाय बेसे 50 बेसेबांथाय 50 ना 40 बिदि लादों स' एसे माने हाइ जादों माने माबाया Oh my god, नै pada soundखौ खोनासं So friends, dayo जोङो दङ जे नै ट्री हाउसनि बे न' सायावहाय जोङो दङ आरो बे जादों गाहाय बाहागो नै Oh my god Nah, ra mayu. Pero, kawan na. Happy Holi! Rodai, mai rodai. Surya
Serle. Serle nang. Besar, kasih besar. Besar angker sih untuk roh. Angro. Angker sih untuk ada guys. Này. Oh, Happy Holi. Happy Holi. Happy Holi. Happy Holi to you. Happy Holi. Berhasil ya, Pak? Ani mengaku? Oh my God! Nih. Oh! Happy Holi! Ada ya, Pak? Holi ya? Holi ya. Oh my God! Oh! Holi! Apa? Omong saya mau deh. Ya, tepur ya. Saya ini gerbu sana nengah. Ada gelas nama gelas so. Aku pergi gemas nuna. Harta, gaya ini kan pun naik pada gaya no. Proses. Bibos kan lagi rasa benda. Pura. Oh bibos. Nacho. Happy Holi! Everyone! Happy Holi! Bye! Very interesting. Berat mezang English Oh bereng my God! English bereng na sampai dang tanya. Bentar Kang. Jet lag sini waterproof. Maba no apa bukori no apa kan apa kabai. Hamata hama kamu no muse. Oh my God! Mezang full enjoy. Okay. Oh my God! Friends, daya zenga zana ini som ada angzeng dengar. ये मेरा खत्म हो गया है क्या खत्म कर दिया मैंने अभी इधर का अन्ना खत्म जा भाई ले मां बिराट हिंदी रंग में ना मा berang lai buru bereng ku berang अन्ना zebai Dana Hindi bunga ba Hindi strap engkerlang labai सोचिना था बिसिना जो बगे नहीं जागा सी jentar khangna bibus daya ang klevan le jentar damisen wakai nenge gurigan bolainaikho level खोनथिनो gurigan deng bra kintu hama guria मैया दखान इजा सेयाव दंमोन हामखाया आमा kesarana मा ओंखायनो आं level दिन्थिनो गाननानै फैबाय वाटारप्रुफ नङा आंबो बिखारसै नालाय बिखार नङा किन्तु डेन्जार मा Hari dah reker bu. Paham sih mas pasan tapi nude. Ada nih, biasanya dengan friends ber, friends. Hai Konde. Hai. Oh, zah. Dah kau. ये हो गया खाना इधर माल निकल गया रे बाबा Hey,
Bayanai bustu manca jual seneng ni ya? Hah? Full. Ayo क्या बोला था पता है? Hah? Mamun bilai? Oh my god. Itu mat karena halai opo sana ngai ba. Samar bela? Eh, siapa? Saya opo. Kenapa biar gas sewa zazu beda neng manca ya ke? Saya jangan apa. Ang naman ni menoi. Ara noi dong bau sơ gasi bang ni kerja. Điều nó mới chỉ ghi chỉ cứ nặng Right. So friends, bezeng hai party seligasiana, bezeng hai zenga program seligasiana, ada zenga daya. No parsa thangnan time sampai ada bezeng danga B-boy. Oh my god, ada bezeng. Gerba garedion. So zenga daya, B-boy pun nasikan, zenga nasikan. So mau deh, apa nak kau? Berat dhamaka, berat osais. Macam mai mabal pada tu kau? Hah? Idi jatuh kayang na. Ini zat kayak na. So friends, bye. Sabi lang bye. Bye ha. Everyone bye. Bye. Sige chalo. So friends, जोंहा B-boy जों बिदाय लाबाय आरो जोंहा बे प्रग्रामनिफ्रायबो बिदाय लानायनि टाइम जाबाय. So Our friends birat enjoy खालामबाय आरो enjoy खालामनो दायो न'आव थांनाय टाइम जाबाय B-boy जोंबो बिदाय लाबाय आरो जोंबो दायो थांगोन न'सिम न' थांसै ना अबस्था आयो so बिराद माने अबस्था हानिकारि खालामजोब्बाय नै मावजि मोखाङाव जाजोब्बाय आरो बिदिनो दायो न' फारसे थांसै बिदिनो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै enjoy खालामनोब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौ मिथिनायजों लोगोसे आंनि बे शर्ट भिडिअखौ एसेबां फोजोबबाय स' बाय लोगोफोर